खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 38 बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों क'क्राझार जिल्ला आबसुआ थांनाय इं 1972 मायथाइनि जानुवारि दाननि 8 अक्ट'आव क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय भाटिपारा गामियाव बिफा रुंसारि मंगलसिं नार्जारि आरो बिमा मुस्रिमा लामे नार्जारिनि नखराव जोनोम मोनदोंमोन बड'लेण्ड सोमावसारनाय गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङा। दिनैनि सानावनो इं 1987 मायथाइनि जुन दाननि 12 अक्ट'आव गुवाहाटी नोगोरमायाव बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड दाबिनायाव थांना फैफिननाय समाव गिबि मुंख्लं जादोंमोन सुजित नार्जारि बिथाङा। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आर'ज गाबनाय, आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो थुनलाइ नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि, मिरु एबसुनि रांगिरि सुरन्जित नार्जिनारि, क'क्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, MCLA धनेश्वर गयारि, क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी आरो खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। थांनाय जे बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जे गुवाहाटीयाव सुबुं गौमा जादोंमोन, फैफिनबाय थानाय समाव थिग 4:30 समाव टिहु सकआव जोंनि मावथि हारिखौ मोजां मोनग्रा सुजित नार्जारिया भाटिपारा गामिनि साउथ क'क्राझार आन्चलिकनि जानानै बिथाङा पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बावहायनो जिहेतु गोबां मानसि थांदोंमोन, गोबां मानसि थांनायाव गारि गोजौआव दंमोन, थिग दुथांफ्रा जोंनि आन्दलनकारि बिथांमोनखौ सोमावसारारि बिथांमोनखौ आक्रमन खालामो। बे आक्रमन खालामनायाव बिथांनि जोबोद गाज्रियै जखम जायो आरो बिथांखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव जिउ गोमाबाय होननानै डिक्लेयार खालामो आरो बे दिननिफ्रायनो दिनै बर' रायजो राजा बा एबसुआ सुजित नार्जारिनि गोसोखां सानखौ फालिबाय थायो। दिनै 38 थम जिहेतु 1987 दिनैनि 12 जुननि बेलासियाव थैदोंमोन, दिनै 38 थम जाबाय। बे सानखौ फालिबाय थानायनि थाखाय आं बयबो एबसुनि मावथि बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो आरो आसा खालामदों जेब्लासिम थांनानै थागोन बर'फ्रा अब्लासिम सुजित नार्जारिनि मुंखौ फोथांनानै दोनगोन, बेखौ आं आसा थाबाय। आङो दिनैसिम सुजित नार्जारिनि प्रत्येक बोसोर पालन खालामनायाव प्रेजेन्ट थागासिनो दं आरो जिहेतु बै समाव जोङो सुजित नार्जारि मुंखौ लानानैनो आन्दलन खालामजेनदोंमोन आरो बे खालामजेननायनि जिहेतु बिहोमाखौ जों दाबो थांनानै दं आरो बेखौ जों बावनाय नङा आरो जेब्लाबो सिबिबाय थागोन। सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आरो सुजित नार्जारिनि जे गिबि मुंख्लं जानाय, बे गिबि मुंख्लं जानायानो बर' माहारिनि थाखाय मोनसे टार्निं पइन्टमोन। मानोना जेब्ला गुवाहाटीनि जर्ज फिल्डनिफ्राय मोनसे मास गेदारिं जे हाबाफारि, बे हाबाफारिनिफ्राय फैफिननाय समाव बड'लेण्ड बेरेखा आरो बर' हारिनि सोमावसारनायनि बेरेखा माखासे उदखारि सुबुंफोरा फैबाय थानाय समाव टिहु सकआव मोनसे एटेक खालामनाय जे जाथाय, बे जाथायाव मुंख्लं सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जादों आरो सुजित नार्जारि थैनाय साननि अखानायैनिफ्रायनो बर'फोरनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनाया गुबुन मोनसे महर लादों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरैनो जों बर' माहारिया दिनै बे थासारियाव मोनफैदों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरै गिबियाव BSc मोनदों, BTC मोनदों, दिनै BTR आरो जोंनि जे बर'फोरनि जे सोमावसारनाय आल्टिमेट गल, बे आल्टिमेट गलआ जोबाखै, बियो थांबाय थागोन। नाथाय जों जाय मुंख्लंफोरनि सोमावसारनायनि फिथाइ महरै जों दिनै बे अबस्थायाव दङ, सुजित नार्जारि गेदेमा बिथांजों लोगोसे जोंहा गोबां मुंख्लंफोर दंबावो। गासैबो मुंख्लंफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारियानो जोङो सनमान होयो आरो जोङो सनमान होनो रोंनांगोन। जाय हारियाव, जाय समाजाव मुंख्लंफोरखौ सनमान होनो रोङा, मान होनो रोङा, बै हारियाव, बै समाजाव
बिर जोहोलावफोरनि जोनोम जाया होननानै सानसुमैफोरा बुंलांदों। दिनै जोङो बेवहाय सुजित नार्जारी गेदेमा बिथांनि जोनोम गामि बाथिपारा जोङो बेयाव थेलेबलेब फालिदों। नाथाय सेन्ट्रेलि बाक्सायाव गाजा गोमजा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जादों। जोङो सुजित नार्जारी गेदेमा बिथांखौ लानानै जोङो बर' हारिया गौरब जों फिल खालामो। जाय समाव सासे फरायसा हिसाबै बिथाङा फरायनांगौमोन, गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय केरियार दानांगौनि सममोन। नाथाय बै समाव बर' माहारिनि जे अस्तित्वमोन, थासारिमोन, गुबुन हारिजों नासयजानाय, गादबजानाय, बैफोरखौ सहायनो हायैनि बर'फोरा गावनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि थाखाय, अधिकारनि थाखाय, मोन्थायनि थाखाय सोमावसारदोंमोन। आरो बै सोमावसारनायाव बिथाङा गिबि मुंख्लं जादों। दा सुजित नार्जारीनि गिबि मुंख्लं बा सुजित नार्जारीनि जौ बावनायानो जों बर' माहारिफोरखौ मोनसे दिंग्राय बिन्दोजों लाबोदों आरो दिनै जों बे थासारिसिम सफैदों। दिनै बर'फ्रा गुबुन जाथिजों, गुबुन माहारिफोरजों जुदि जोङो रुजुनानै नायोबा जों बर'फोराबो दिनैनि थासारियाव खम नंला। आरो जों मोनसे समाव जोङो बर' माहारिखौ गावखौनो गाव मोनसे सेफ जनाव गैयै बायदि गिलुं गिलुं मोनसे अबस्थायाव दङमोन। नाथाय दिनै गुबुनफ्रा बर'फोरखौ गिनो हमदों। गिनायनि खारना बे नङा जे बर'फ्रा गाज्रि बा बायदि बायदि थासारिजों फैनाय, बेबायदि नङा। बर'फ्रा जे मोनसे संग्रामनि गेजेरजों फैग्रा जाथि। बर'फ्रा जे प्रयजन जायोबा जायखि जेखि दोलोआव थाया, जायखि जेखि गुबुन हान्जा दोलोफ्राव थाया मानो, प्रयजन जायोबा सम जायोब्ला खौसे जानो हायो। बे थासारिखौ दिनै बर'फ्रा फोरमान खालामनो हादों। आरो बिनि थाखायनो गुबुन हारि बा गुबुन समाजफ्रा बर'फोरखौ दिनै गिनो हमदों। दा आङो बे समाव मुंख्लं सुजित नार्जारी आरो गासैबो मुंख्लं गेदेमाफोरनो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव हरदों।